बोलोगोरा फिसा दे लों दे दिनैनो हानाय मानि लोंखा नोङो गामाखालिथ' फ्रि मोना लाजिनाङा दे फिसा दे लुनानै होफैबाव होबाव लाजिनाङा दे हानाय मानि लोंखा दिनैनो दे फिसा लों लों मा नायबाय थाखो लोंदो लाजिनाङा बयबो मानसिसो नोंबो मानसि जोंबो मानसि सोरखौ गिनोखाय लों हानाय मानि लों दिनैनो दे लोंबाय था हेलो अनजालि रागा जोंबाय नङासै अनजालि आइ एम रियेलि भेरि सरि आं एसे लेट जाबाय आदानि उदखारि आखुनि थाखायनो नों आंखौ गाज्रि मोनबाय नङासै नों आंखौ बावब्लाबो आं नोंखौ बावनो हानाय नङा फुंबिलि बे जोनोमाव आंनि मोजां मोननाया नोंनि मुङैनो जोनोम आरो नोंनि मुङैनो जोबथा अनजालि आं नोंखौ बावनो हाया गोथै बारियाव रिंखांनाय देंखो बायदि आंनि गोसोआबो नोंखौ साननानै गाबखांबाय थायो फुंबिलि अनजालि अनजालि एसेबां लासैसै थु न'आव अनजालि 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 अनजालि
Anjali. Anjali. Pungpili. Pungpili. Anjali. Pungpili. Anjali. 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 Pungpili. Pungpili. 대충! 대충! 맞아랑 그 능선! 다가봐이 다갑 앙동 대아이 대 앙동 Hello apa? Anjaliखौ न'आव दोनफैबाय? औ. 앙동아야 앙동 웃가리야 앙사풍흑은아이 능 갑낭아 풍빌리. 풍빌리. Anjali. Oh, Dechung. Dechung, nang aku istana bedeng. Hah? Nang aku istana bedeng. Hah? Kukunya na nga. Nang aku Yan ang istana inang bedeng. daksa. Hah? Hai, istana bedeng. Hah? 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 Sona, nang duku dah halam Sona. Nang duku dah halam. Sona. Hei, boleh gerak.
ओइ गिलास गंनै लानानै फै सि फंबायमोन जोंनि बेयाव जौ लोंनो मोना चुप सोरनि अर्डार बेलाय बेहाय जौ लोंनो मोना होननानै जोंनिया रायजोफ्रानो बन्द' खालामदों गाज्रि दामोन फंबायमोन बे नेमखान्थिखौ जोंहा कमिटियानो दाखादों शाला सैमा जोंखौ सिनायाखै खोनासं सैमाफोर दिनैनिफ्राय जों बे जायगायाव गेजेर गेजेर फैबाय थागोन जायनि दखानाव हाबो बिसोरनो जोंनो जानाय लोंनाय फ्रि होनांगोन नङाबा नोंसोरखौ गुन्डा खालामजोबगोन ओइ थु फुंबिलि ओइ फुंबिलि हावहाय थांखो बेलाय फुंबिलि ओइ फुंबिलि ओइ फुंबिलि फुंबिलि बबेयाव थांखो बिलाय रथ' फंबाय बेरा बेखौ खानानै दोनलै मानसिया गाज्रि जाथारबाय बियो आं हमथा जागोन फंबाय आं जागोन हमथा थां आं फंबाय हमथालै नोंसोर बाजै थांदो आं हमथा साला सैमा नोंनि थाखाय दिनै बुनाङा जेरावबो बदनाम आदा आंखौ बुनाङालै आदा बेखौ बुनाङा आं फाग्ला नङा बिदि जेबो गैया दिलै फाग्ला फाथोखौ दोनहरगोन बाजिलै आदा हमथा आं फाग्ला नङा आं फाग्ला नङा जेबो गैया आदा हमथा नोंखौ फाग्ला फाथोखौ दोनहरगोन बुनो नाङा बेखौ आं मोजां खालामगोन No ada, ang paglada, ang kubo. No. Pumbay! Ang kubo ada. Nang pagla no, pumbay. Nang kulimahada. Ang paglada, ang pagla. Nang kulimahada. Ang pagla. नों अनजालिखौ मोजां बुरखाय उदांस्रि बे जोंनि सासेल' फिसा हिनजाव बेखौ सासे धन दौलत गोनां सेंग्राजों हाबा होनांगौ नों बुरखाय आं बुरखायनो हाया उदांस्रि नोंनो दिनै अनजालिखौ दाव दाव अननानै सासे नेहात अट' ड्राइभारनि फंबायजों मोजां मोनलायहोदों नोंबो गोदो सेंग्रा समाव मोजां मोनलायनायाव सोर सुथुर सोर आंगो सिनाय हायाखैमोन दा फिसा हिनजावनि गोरबोखौ मानो सानस' हायाखै नोंलाय सासे उदखारिसो नोङो अन्थाइ बिखासो नों उदांस्रि आइ दागाब नोंनि साननायखौ आं सानसेबाबो जाफुंहोगोन नों दागाब दागाब
अखाफोर नायनो समायना नङा नों फागोला नङा नों जावलिया बानसावनायसो बे सुबुंनि सोंखारिनाय बे मेगन गोसानि आंनि अनसुला सना फिथरनो जुगे जुगेनि आंनि अनसुला गावदां अखाफोर नायनो समायना नङा नों फागोला नङा नों जावलिया बानसावनायसो बे सुबुंनि सोंखारिनाय बे मेगन गोसानि मिथिंगानि दाउसिन दाउलाफोरा रायदाव हरदों नोंखौ मिनिनानै नङा नों फागोला सिखारदो सना नों थियारि जादो नों सुथुरजों जुजिनो सिखारदो सना नों थियारि जादो नों सुथुरजों जुजिनो गादब जानायजों मुगै जानाय न'खर थेवबो जों गेजेर नङा गादब जानायजों मुगै जानाय न'खर थेवबो जों गेजेर नङा गोदान मिजिं लादो सुथुरजों जुजिनो थियारि जादो नों सिखारदो सना थियारि जादो नों सिखारदो सना आंनि अनसुला सना फिथरनो जुगे जुगे
आफाफोर आफाफोर जोंनो माइरं मुथासे हर गसाया नोंसोरखौ बोर सारस्रिगोन नो आये अन्जालि आं फुंबिलि थुदु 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 खोनासं डिउटिया मोजाङै हो अनजालिया बोरैबा खारखुमालाङोबा दायनिगिरिया नों जागोन जागोन सार मा अनजालिया न'आव गैया बोलोगोरा नों ओरै फै नों थानायाव अनजालिया बोरै गोमानांगौ जाखो आं लेट्रिनाव थांदोंमोन सार ननसेन्स नों थानायाव अनजालिया बोरै गोमाखो है दाब्ला नों ओरै फै मा दा अनजालिखौ नुदों नामा अनजालिखौ नुवाखै दा ब्रह्म सार फिसाजो अनजालिया न'आव गैया बे मटर गारि गाखोनानै थांबाय जानो हागौ नोंथाङा जेरावखि जाया मटर गारिखौ चेक खालामनांगौ देतसुं थां नों सानजारांनाव अनजालिया दंना गैया चेक खालामना नाहै नोंसिनाव अनजालि फैदों नामा अन्जालि अन्जालि मुंनि मानसिथ' जोंनियाव रावबो फैयाखै नों थगायनो दा सानजारां अनजालिया नोंसिनाव दंथारो नोंनि खर'आव अर नांबाय जानांगौ देतसुं मानोना नोंनो आंनि आथिंखौ गावख्रुबबाय आरो आंनि फंबायखौ बुग्लि बुग्लि फाग्ला खालामबाय आरो बेफोरबायदि अनजालि आंनियाव जायगा मोनो न अनजालि आंनियाव जेब्लाबो जायगा गैया न' सिङाव चेक खालामनाय जागोन अनजालि गैयाब्लाबो फुंबिलिया दंना गैया नोंसिनि उदखारि गोसोआ फोथायाब्ला नायहै फुंबिलिया न' सिङाव उन्दुनानै दङ नाथाय खोनासं फुंबिलिया खर' गाज्रि मानसि मेंहाबना दासो उन्दुलांदों बेखौ बुजानो मोननाय नङा उन्दुना दं सार
थांनायनि आगोल खोनासं सानजारां दिस इज लास्ट वार्निं आरो आंजों दावहा नांनोब्ला गोबां हाथियार बुथुमना लानाया गाहाम सानजारां Sir, lessons gene. ओंखार जेबो गैया सार नोंसोर थां ओइ मानसि गोजा थां गारि साइड खालाम थांद' बेनिफ्राय फै फैदो नार्जारि फु नै बेखिनियाबो गासिबो आंनिनो गोजा थाबैनो आं बेयावबो मोनसे अन्थाइ खुवारि खुलिबावनो नागिरदों दा बेफोरखौबो नोंनो नोजोर होनांगोन फै नै बे न'आ आंनिनो नोंसोर दा बेयावनो थानो हासिगोन दानफायाव आंनो भाराखौ हले 300 राङै होनांगोन नोंसोर बे न'नि साबिया नै बेनो थेंक इउ आदा नोंनि हेफाजाब मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय नाथाय नोंनि गुबै न'आ आंनि न'आ दानि बाक्सा जिल्लायाव मोनलै फंबाय बै गोदो बर'फोरनि दावराव दावसिनि समाव आर्मि पुलिसफोरजों नागिरजानानै बोरै बोरै जाखोथाय बै मेघालय हाजोआव खारखुमा बोनानै अन्थाइ बेफारफोरखौनो खालामलाबायदोंलै फंबाय बाजैफोर लाबाय नामाब्रा आदाया नोमबाजैया खासिया सिख्लासो फंबाय बोरै बोरै जाखोथाय लाभ मेरिजसो जाबाय फंबाय मोना थादो आं थांदोनि दे हेल' बे खैला जावग्रा जायगाखौ नायबाय नङासै वन्डारफुल जेरावबो गैया आफा मा गोबां जायगा नागिरनानै फैबाय आं मा बाथ्रा जाखो बिलाय हाय गसाइ आंनि फिसा हिन्जावआ बहा थांखो उदांस्रि गसाइ नों माखौ सिन्था खालामबाय थादों नोंसोर गाबनो नाङा आं बे साननैसोआवनो दिहुनना लाबोथारगोन
Aduh. Hah? Aku minum. Mukawa hanggar naंजोबबाय जाम्बि बोरो माबोरै एवदों जाम्बि बिदि एवो मैगंखौ नङाब्ला बिदि मानो फोरोंना होआ जेब्ला नोंनि गोरबोनि खोथाखौ मोनगोन आंनि बुंनांगौखौ आंबो नोंनो बुंगोन आंनि बुंनांगौखौ आंबो नोंनो बुंगोन आङो जेब्ला नोंनि खोनामोनै देंखोआ रैसुमै सिनखा गोजाननि हाजोखौ नुहरो समान नोंनि आङो जेब्ला
जानानै बारदो दे नों सना गेवलाङै आंनि मेगन सिगाङाव जोंबाय थानो बाथौनि आलारि जानानै माइनाव सना बै नखरनि नोजोरा आङो जेब्ला नोंनि खुगानिफ्राय राव खोनागोन आंनि बुंनांगौखौ नोंनो बुंगोन आंनि बुंनांगौखौ नोंनो बुंगोन आंनाबो बेनो नोंनि आङो जेब्ला नोंनि गोरबोनि खोथाखौ मोनगोन आंनि बुंनांगौखौ आंबो नोंनो बुंगोन आंनि बुंनांगौखौ आंबो नोंनो बुंगोन आङो जेब्ला नोंनि आङो जेब्ला नोंनि फंबाय नों न'आव खामानि मावबाङामोन नामा मावामोन आदा बोरो आखाया नै थिफुजोब्बायसो माथो आखायालाय नों थांदो थां नों आरो गाबोननिफ्राय बे अन्थाइ बुख्रुबनाय खामानिखौ मावनो नांला नों लेबारफोरखौनो गाबोननिफ्राय नायग्रा जादो जागोन आदा दे थांदो ओंखाम संदों अनजालि औ ओंखाम संदों बाजै जोबोद खस्थ' मोनबाय नङासै अनजालि खस्थ' खालामाब्ला राहा गैया बाजै नों मेंबाय फुंबिलि औ बाजै आखायाबो थिफुजोब्बाय मा आखाया थिफुजोब्बाय नों नोंदानो खोन्थायाखै फुंबिलि आखाइ थिफुनायखौ खिन्थादों बाजै गाबोननिफ्राय दस्रा खामानि मावनांसिगौमोन अनजालि नों बिनि आखाइखौ दै गुदुंजों सुना हो जागोन बाजै
गोसोखांबाय थायो नङासै सना जाय मानसिखौ आं उन्दै समनिफ्रायनो दाव दाव मोनबोदोंमोन बे मानसिखौ आं दिनै गुबुन जायगायाव थिनहरनानै मेगननि गोरानाव थालांदों आं माबोरै बावालासेनो थानो सना संसार मानसि देरहानोब्ला सुखु दुखु गासिबखौबो सहायलांनांगोन सना नों जिंगा दासि सना गसाइया जोंखौ नायफिनगोन जोंनि देरहानायनि समान सबाय सना जों सानसे समाव देरहागोन इलाय अनागारिखौ गसाइया सानसेबाबो नाजाहोगोन सना ओइ फोथाय खेबसे लांसुना देरस' आरो बिरफुं नोंसोर जोंनि आखाइ मुथानिफ्राय बारग'नाय नङा नोंसोर थैनो समा सबाय नोंसोर जोंजों दावहा नांनो थाखाय थियारि जा नोंसोर थियारि जा फुंबिलि बिदा दागाब सना दागाब फंबाय मा सानहाबदों नोंलाय आदा आरो बाजैमोनखौ आं दिनै हरखाबैनो गोसोखांदों आदा जानो हागौ बिसोरबो नोंखौ गोसोखांदों नाथाय दुखु खालामनालाय माथो जानो फंबाय गोसो हमथानानै थानांगोन आदा थांदो डिउटियाव लेबारफोरनिबो रेस्टनि 1 घन्टा टाइमाबो जोब्बाय थां बिसोरखौ होखांहैफिनदो खामानियाव दे फुंबिलिया जोबोर मोजां गथ' रुमि आंहा बिनि फारसे जोबोर फोथायनाय फैदों आंबो नुजेननायाव सानखादोंमोन बेयो मोजां फोथायथि गोनां गथ' आं आंनि बिबानखौ बिनोनो हगारना होनो सानबायमोन नों मा बुङो सोंना नायदो फुंबिलिनाव फुंबिलियाबा मा बुङो बेखौनो खालामनांसिगोन मा नायबाय थाखो दुगैनो फैदो आं दुगैया आं गोजांनाय मोनदों नों मानो दुगैया आंनिया बडियानो स्टिल बडिखा नो बिदिब्ला साबोनखौ लां
नोंखौ आं जोबोर अननो ओंखारो फंबाय जानांगौ आगोलनि जोनोमाव नों आंनि असे फंबायथारमोन आंनि अन्थाइ कुवारिखौ दैदेनलांनो थाखाय नों आंनि मासिखौ लानांसिगोन फंबाय नोंनो कुवारिनि बिगोमा जानांसिगोन दा जागोन आदा आं नोंनि बुंनायखौ गनायना लाबाय नाथाय ओजोंहाय न'आव जोंहा आदा बाजै दं आं बिसोरखौ थांनानै लोगो हमहैग्रोथारनांगोन आरो बेनि आगोलावनो सानैसो मानसिखौ आं खिथेर लाग्रोथारनांगोन जागोन फंबाय नों न'आव थांनानै जा मावनांगौ बेखौ मावनानै फैग्रोदो खालि नों आं बुंनायखौल' फेलें दा खालामसै जागोन आदा आइदै सासदों लासै लासैना आरो खिरथि सोलोंबावनो दासो मोनदों सादों होनदों मोजां मोनदों दासो हेलौ औ बाजै सना आं फुंबिलि बुंदों नों मोजाङैनो दंना आगै औ बाजै जोंबो गसाइनि अननायाव सानैबो मोजाङैनो दं नों जेबो जिंगा दा खालाम आगै जों मोजाङैनो दं आगै नों सिन्था खालामनो नाङा आगै नै नों दा जों रायलाय हेलौ औ आदा औ फंबाय आदा नों जेबो जिंगा दासो फंबाय जों मोजाङैनो दं फंबाय जों मोजाङैनो दं नोंनि खौरां मोनैनि थाखायसो जों दुखु खालामदोंमोन फंबाय जों मोजाङै दं फंबाय बेफोर गासिबो नोंबासो सनानि दैदेननाय फंबाय नोंबासो सनानि दैदेननायाव बेफोर गासिबो बाजै सनानि दैदेननायाव नोंबासो सना आंनि बाजै सना नोंबासो सना बाजै सना नोंबासो सना बाजै सना नोंबासो सना औ फुंबिलि जिराय जागोन बाजै मानो लिंहरदोंमोन बाजैया नोंदाया नोंसोर सानैनो प्रेजेन्ट लाबोदोंमोन आगै आं बेखौनो होनो लिंहरदोंमोन अनजालिखौबो लाबोफानायबा गाहाम जागौमोन नोंसोर मानो एसेबां अननो गोरों बाजै अननाय होबासो अननाय मोनोहाय जाम्बानो ला आरो खोनासं नोंदाया बे न'आवनो थाफैनो होदों नोंसोरखौ जोंहा न' गोदान लुबाय गाबोननिफ्राय थाफैदो दे नोंसोरनि अननायखौ आं माबोरैहाय सुखुबावनो बाजै नोंदायाबो गोजाननि आगै नोंबो गोजाननिजों गोजाननि अनलायाबा बोरै जानो नोंहा खि राजा हिन्दुस्ताननि मेथाइखौ गोसोआव गैया परदेसी परदेसी जानानै मुझे छोड़ के मुझे छोड़ के मुझे छोड़ के मुझे छोड़ के
अनजालि अनजालि रागा जोंदों ने र' नोंखौ बिदिब्ला आं गाबोननो बिरगोन सिगुननि गांखौ आखायाव खानानै आं गाबोननो बाइक सालायगोन आं गाबोननो आंनि सुथुरखौ बुथारजोबगोन आं गाबोननो सुथुरखौ फोजोबस्रांगोन ओइ मा जादों सिमां नुदों नामा ओइ थगायसुला मा दामब्रा अमा बेदरा जौसेलै 2 किल' हो एसे बारा होबायलै आदा फैदो फै फैसाया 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 मानि फैसाब्रा फैसा हर मा फैसा गैयालै लानानै मानिब्रा मा फैसालै मा फैसा ओइ बिदिया जायालै आदा जाया फैसा नांगोन ओइ मा खालामनायलै आदा बिसोरो मा खालामनोलै आदा बेदर लानानै फैसाखौनो होआखै मानि दादागिरिलै बिसोरो सानफ्रोमबो मा मोनदोंलै बिसोरो होसोदोलै बिसोरखौ होसोदो बैयाव चेक खालाम ओइ जालियालाय फैथाबायनो सर सर सोर बुंदों सार बेदरखौ दामखौ सोंनानै बेदरखौ सोंनानै रां होआबासिनो बेदरखौ लाना थांदों सासे मानि चाइट गोनां मानसिया बेबायदि अमा बेदरनि फैसा लाखिनाङा औ नोंथाङा जोंजों थाफाबाय था नोंथांनो जेसेबां रां नांगौ आं होगोन नोंथाङा जेबो जिंगा दासि आं मिथिनायाव अनजालिखौ फुंबिलियानो लाना थांथारदों आरो बिनि गाहाय दैदेनगिरियानो सानजारां आरो बिनि बिबाजै हट बिदिब्लाथ' अनजालिखौ येस सानजारां सार नोंथाङा दिनैनो सानजारांखौ हमनानै बुग्लिथारनांगौ आरो सोंनांगौ अनजालिया बबाव दं होननानै जेबो जिंगा दासि आं दङ ना देरसुं नों ओरै फैलाय मा आफा सानसेखालि नोंसोरो सानजारांनि न' सिङाव मा नुबोनाय आफा जों नाहैब्ला फुंबिलिया न' सिङाव लेब खोबना उन्दुना दङमोन न' बे फुंबिलि नङामोन लेब खोबना साजायना दोननाय मोनसे फुथुलासोमोन You are under arrest, Mr. Sanjarang. मा नोंसोर आंखौ एरेस्ट खालामनो फैदों मा दायनि थाखाय मा दाय खालामदों आंखौ एरेस्ट खालामनो अफिसार नोंसोर नंखायखौनो फाव फान्दायनानै आंनि फिसायखौ खानानै लांनो फैदों नोंखाय नङा हिनजाव
नोंनि बिबनां फुंबिलिया अनजालिखौ थारैनो किडनेप खालामना लांदों आरो बिसोरनि गाहाय दैदेनगिरिया जाबाय नोंसोर सानैयानो 인스펙터! नों सासे देतसुंनि बान्दा देतसुंनि रां जायै जायै नोङो खाना जादों दाय गैयैखौ दाय गोनां खालामनानै मानसिफोरखौ एरेस्ट खालामो नों सासे फोथाय खेबस' फौसालि इन्सपेक्टर सन्जरं नोंसोर फोथाय खेबस' गोरिब गुन्द्रानि थै सोबनानै जाग्रासो नार्जारि यस सार बेखौ एरेस्ट खालाम बेखौ एरेस्ट खालामनाङा बेहा जेबो दाय गैया इन्सपेक्टर बाबु बेहा जेबो दाय गैया आमिनि थु नों दुखु दा खालाम सना जोंनि देरहानाय समा सबाय जों सानसेबाबो देरहागोन नार्जारि लानानै थु गोख्रै फै बेनि जेबो दाय गैया बेखौ दा फंबाय बै बिरफुं माहाजोनखौ दिनैनो बेखौ जों थानायाव थांनानै एजारहैनांसिगौलै थु थांनि बै जौ दखानाव लोगो मोनगोन थानायाव थांनानै जेबो मुलाम्फा मोननाय नंलालै आदा औ आगोलावथ' जोङो थानायाव कमप्लेन होखांबाय माथो जेबोआनो जायासै बेफोरबायदि उदखारि खामानिफोरखौ जों थाबैनो पेपाराव होनाय राहाखौ लानो नांसिगौ आरो डिसि अफिसाव थांनानै कमप्लेन हैनांसिगौ नङाब्ला बे थानाजों जेबो जानाय नंला औ बिदिनो जाथोंसै दे खामानियाल' जाथोंसै औ बिदिनो खालामनांगोन सन्जरं बुं फुंबिलि आरो अनजालिया बबाव दङ आं जेबो मिथिया नों मिथिया बुं न' मिथिया मिथिया सार मानसि फैदों से मिनिट सार बसुमतारी ओरै फै यस सार सानजारांखौ लकआपनिफ्राय हेंकाप खालामना लाना फै जागोन सार आं नोंखौ मा राहायै बे लकअपनिफ्राय बख'नानै लांबावनो नों दुखु दा खालाम सना सुबुं माहारिया नायफिनाब्लाबो जोंखौ गसायानो नायफिनगोन थां सना नोङो गणेश मन्दिराव थांनानै गणेश बाबानि सेराव आरज गाबै गसाया जोंखौ बोर सारसिगोन सना सानजारां बे पुलिस थाना बे नोम्फानि न' नङा मिथिबाय बसुमतारी लाना थां थांदो फैदो थांदो थां सना
माबाफोर नांगौ नामा नोंथांनो मा खामानि I am Superintendent of Police Crime Sorry Branch. sir sit down please जिराय मेम जागोन सार आंनि फिसा हिन्जाव अनजालिखौ सानजाराङा नंगौ सार सानजारांनि फंबाय फुंबिलियानो अनजालिखौ खावना लांदों सार Stop it! Nonsense! नोंनि गासै रिपर्टफोरखौ आं मोनगासिनो दं। सरि सार सार बिसोरनि मोजां मोनलायनाया अराय सैथोमोन बिफानि उदखारिखौ नुनानै जों अनजालिखौ फुंबिलिजों सिरि सिरि हरफादों सार बे हालामाव आंनि फिसाय आरो फिसा देरसुङा राबन बादि बयखौबो बुख्रुब सुख्रुब खालामो आरो बेनि गाहाय दैदेनगिरियानो जाबाय बिरफुं माहाजोननि संख्रि सोलाग्रा ब्रह्म इन्सपेक्टर You are under suspended, ब्रह्म नों पुलिसनि डिपार्टमेन्टखौ बदनाम खालामनो थाखाय नों खसाब खुनानै 6 मास थानांसिगोन You may go now. No. हेलो आं एसपि मुसाहारि बुंदों बुंबर' मा नोंसोर एसेबो तदन्त लायाखैमोन नामा आच्छा अके थिग दं आं दानो फन खालामहरगासिनो दं जागोन ए नार्जारि नोंथां बे डिस्ट्रिक्टआव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदोंलै डिउटि खालामनाया नोंथां आंबो बिराद मोजां मोनदों नोंथां ओइ दाख्लैबावै चिरां डिस्ट्रिक्टआव मोसौ होसोफ्लांबायना आं बे मोसौ होसोआब्लाथ' आंखौ सिख्लाफोरा अफिसारसो भाबिदोंमोनलै नंगौ नामा मबाइल गावलांगोन सेन्टारफोरखौ हेलो सार बुं सार नोंथाङा चिरां डिस्ट्रिक्टनि सिके बर' नामा यस सार बुं सार आच्छा नै आं दा बावैसो खौरां मोनबायदि चिरां डिस्ट्रिक्टजों बिरफुं माहाजोना AS01U लिरना ला AS01U 463 गारि नम्बरजों थांगासिनो दं 4636 नोंसोर गोख्रै बिखौ हमथारनांगौ आरो आं दि सानै कनस्टेबल दैथायहरदोंमोन बिसोर सानैबो मोजाङै सिनायखायो जेरैखि जाया आंनो दिनैनि भितराव नांगौ आंनो 24 घन्टानि गेजेराव अके एरिसिम जागोन सार मेब्ला दे गारिया सलाय माबार मांबा सलायलै मा लासै लासै सलायदोंलै बोलो सलाय थाब सहैथारनांगौलै बे जायगाखौ थाब बाराबा दिगदार दङ
बिनानाव बे ओरै माबायाव थांनाय चिरां डिस्ट्रिक्टआव थांनाय लामाया बिथिंमोन नामा? औ आंबो दासो गुवाहाटिनिफ्राय सफैदों ओइ नैबे ससे आगोलाव थांबानो मोनगोन लांफानो हागोन नामा आदाया? हागोन बिनानाव फै बिदिब्ला आंबो थांफानि मोनबाय आंनिया न'आ बैथिंनो हाब दानो मोनथारबायानो आङो नों थानायखाय गोजानब्लाबो खाथि बायदि मोनलाय लांथारदोंमोन जोबोद मोजां मोनथारदोंमोन आरो दा मा खालामबावनो बिनानाव दे थांदो दे माब्लाबा फै दे लोगो मोनगोन आदा माब्लाबा लोगो मोनगोन दे उनाव लोगो हमलायनोसै आरो दे जागोन दे फन खालामहरदे आदा दे जागोन दे बाय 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 टाटा मेब्ला माबा सलाय 100 सलायना होग्रा नोङो सार गारिया बेनो जाथारनांगौ गारिया बेनो मार चेक खालाम नंगौ सार सार आं नोंथांखौ लिंहरदों नोंथाङा बिरखं माहाजोन ना मानो माबाफोर खामानि दंमोन नामा नोंथांखौ एरेस्ट खालामनाय जागोन मानि थाखाय सारनि अर्डार बेफोरखौ जों जेबो बुंनो हाया उनावसो मिथिगोन ओइ बेखौ एरेस्ट खालामदो रायजोफोर नोंथांमोना आं बायदि दुथां जानो नाङा गाज्रि हाबा मावनो नाङा आं बायदि दुथां जायोब्ला नोंथांमोनाबो आं बायदि सानसे साजा मोनगोन मानो होनना बुङोब्ला आं दिनै दुथां हाबा मावनानै बेफोरबायदि साजा मोननांबाय नोंथांमोनहा दिनैनिफ्राय बेबायदि हाबाखौ आं मावनाय बायदि रावबो जाहाथे जाया बैनो बाजि सनाया 대충 बाजै सना बिबोनांनि थाखाय नोंहा एसेबां अननाय दंमोन नङासै फुंबिलि नोंखौ आं गावथारथारगोन
फुंबिलि दायनिगिरिखौ बुथारालासेनो दायखौ निमाहा होनायासो मोजां मानसिनि गुन बाजै सना आंखौ निमाहा खालाम बाजै सना आंखौ निमाहा खालाम बाजै आंखौ निमाहा खालाम सिखारदो देरसुं आं नोंखौ निमाहा होबाय गाज्रि खामानि मावोबा बयबो बिदिनो साजा मोनो नों आंनिबो बाजै सना नों जोबोर अनसुलि बाजै सना नों दिनैनिफ्राय गाज्रि खामानिखौ दामावसै थांदो थां देरसुं नों थांदो थां बाजै सना नों जोबोद अनसुलि बाजै सना नों जोबोद अनसुलिथार फै फुंबिलि नोंदाखौ लोगो हमहैदोंमोन फुंबिलि जाबाय बेयो सिखारदो आफा बोराइ बाथौआ नोंसोरखौ बोर सारस्रिथों फंबाय दिनै नोम्बाजै सनानि नाजाथाबनायाव नोंनि साननाया जाफुंबाय नोम्बाजैया सना औ आदा आंनि बाजैया सना नोम्बाजैया सना बाजै सना नोम्बाजैया सना बाजै सना